दा स्कुलाव सरसुले लायनो थांनै ओरैनो टाइम पास थांनो आरोना माने दा न'आव थाबा बारा गादां जायो बेनिखायनो आङो सरसुले You were the shadow to my light. Did you feel us? And now the stars स्कुलाव सफैबाय माने दा मुक्तायन थांनो नागिरो आरोना जायगाफोरखौ एसे नायनो हागोन लोगोफोर wanna see you. स' गाइस जों नै मुक्तायन थांगासिनो माने जों लोगोजों बिथां लोगोआ दा साइकेलखौ थांनाय फैनाय सोलायनांगोन आरोना Where are you now? Where are you now? Was it all in my fantasy? Where are you now? Were you only imaginary? Where are you now? दा माने खेलाखौ लायगोन आरोना ओमफ्राय दा ससे फेराव गाखोलायबाय माने साइकेल गाखोनो लिंबाय आरो खेलि गाइस जों नै सफैबाय दा माने मुर्तिखौ Another dream. The monsters running wild inside of me. I'm faded. I'm faded. So lost. I'm faded. I'm faded. So lost. दा फेराव दिखांबाय जों दा नै लांनोसै Eternal silence of the sea. दसे जिरनांसिगोन Where are you now? जोंहा दा साइकेल गाखोलायबाय नै थांगासिनो जोबोद बुथारगोन एकदम मोनबाय